बैसाग दान गोदान बोसोर। बे गोदान बोसोराव मिथिंगाया गोदान महर लायो। गोदान थांखि गोदान मिजिंजों थांनानै थानायनि मिथिंगाया सिमां नुयो। जों साफ्रोमहाबो गोदान मिजिं गोदान थांखि गोदान सिमां थानांगौ। जोंनि बे गोदान मिजिं गोदान थांखि गोदान सिमांखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो गेदेरफोरनिफ्राय जोङो अननाय थुलुंगा आरो बोर सारस्रिनाय लानांगौ। गेदेरफोरनि अननाय आरो थुलुंगा मोनोब्ला जोंनि बे थांखिया जाफुंगोन। जोङो खामानि मावनो गोहो मोनगोन। बैसाग दान गोदान बोसोर। बे गोदान बोसोराव मिथिंगाया गोदान महर लायो। गोदान थांखि गोदान मिजिंजों थांनानै थानायनि मिथिंगाया सिमां नुयो। जों साफ्रोमहाबो गोदान मिजिं गोदान थांखि गोदान सिमां थानांगौ। जोंनि बे गोदान मिजिं गोदान थांखि गोदान सिमांखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो गेदेरफोरनिफ्राय जोङो अननाय थुलुंगा आरो बोर सारस्रिनाय लानांगौ। गेदेरफोरनि अननाय आरो थुलुंगा मोनोब्ला जोंनि बे थांखिया जाफुंगोन। जोङो खामानि मावनो गोहो मोनगोन। गोदान बोसोर आरो बैसागुनि आङो नैबे क'क्राझाराव फैदों बागानसालियाव। आंनि सासे बिदा असे बायदि जयन्त कसारि आदा, बे आदाया आंखौ नांगौ समाव थुलुंगा आरो मदद होबाय थायो। बे आदाखौ आङो बावनो हाया। बे आदानि अननायजों आङो गोबां खामानि मावनो हादों। दिनै आंनि न'खरनि आंनि मुस्रिमा आंनि फिसाला बे आदानि न'आव फैनानै गांसे गामसा होनानै मान लादों आरो आं मिजिंथियो गेदेरफोरखौ बिब्दि मान होयोब्ला जोङो थुलुंगा मोनगोन, बोर मोनगोन। बेखौनो आङो मिजिंथियो आरो आङो बेखौनो आं फोथायो। बे गोदान बोसोराव आदाया मा बुंनो सानो? अजित बर' आगैया दिनै जोंनि हारिनि थाखाय, जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय, जोंनि धोरोमनि थाखाय, राव हारिमु सोदोमस्रि गेवलांसारनायनि थाखाय जेरैबायदि बिहोमा होबाय, जेरैबायदि अबदान होबाय, जोंनि हारिया दा बे फंबायखौ जोङो बावनो हाया। मानोना बिथाङा हारिनि थाखाय ओरैबायदि बाउसोमदों गावखौनो। राव थुनलाइ धोरोम सारिय'फाले सोरगिदिं बिथांनि अबदाना जोंनि हारिनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय थुलुंगाथाव आरो बाख्नायजाथाव। इयुनाव बिथांनि बेबायदि मावथाया जाहाथे इयुन जोलैनो जुगे जुगे थुलुंगा होबाय थागोन होननानै आङो आंनि गोरबोनिफ्राय आङो फोथायो आरो बिथांनो गोदान बोसोरनि हामलायथि आङो जासियो। इसोरा बिथांनो आरो मावनो ओरैबायदि थुलुंगा होथों जाहाथे जेरैबो जेसेबांखि बादा बिगिनि थाया मानो बे बादा बिगिनिखौ नेवसिगारनानै बिथाङा जाहाथे गावनि मावनांगौ हाबाखौ मावलांबाय थानो हाथों। इसोरा बेनो अजित बर' आगैनो बोर सारस्रिथों। जोङो आं बेखौनो मिजिंथियो जाहाथे गोदान बोसोराव बिथांनो बे बोसोराव बे बैथि मायथाइनि बोसोराव बिथाङा आरो बिनिफ्राय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाहाथे हाबा मावलांनो हाथों। इसोरा बोर सारस्रि होथों। आनान गसाया बिथांनो आरो बेबायदिनो मावनो हानो गोहो हरथों। बेखौनो आं मिजिंथियो। नैबे आदाया जाहैबाय जतीन्द्र ब्रह्म, क'क्राझारिनि। जेब्ला आङो क'क्राझाराव 2001 मायथाइयाव फैदोंमोन अब्ला बै समनिफ्रायनो आङो बिथांखौ आदै होननानै आङो गनायदों आरो गोबां समाव बे आदैया आंखौ थुलुंगा होदों, अननाय होदों आरो बिथांनि अननाय आरो थुलुंगायावनो आङो गोबां खामानि मावनो हादों होननानै आं फोथायो। दिनै आंनि न'खरनि मुस्रिमा आरो लोगोसे आंनि फिसाला गियान राजा बर' बे आदैनि न'आव फैनानै गामसा गांसे होनानै गोदान बोसोरनि मान लाफैदों।
दा बे आदैया जोंनि थाखाय आरो समाजनि थाखाय आरो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मा थुलुंगा बा मा मेसेज होनो सानदों बेखौ जों एसे खोनासंनि। डक्टर अजित बर'आ आंखौ गोदान बोसोरनि बे गोदान बोसोरनि मोनसे मान होनाय बोसोर गोदानाव सनमान होनाय गिदिरफोरखौ बे आखुआ गोदोनिफ्रायनो अजित बर'नि न'खराव जाबोखानायखाय दिनैबो नैबे क'क्राझाराव आंनि न'खराव आंखौ क'क्राझाराव फैनाय लोगो लोगो बिबथै सोमोन्दो लानानै बिबथैनि सनमान होनाय बादियै दिनै बोसोर गोदाननि गासै डक्टर अजित बर' आरो बेनि बिसि आरो गथ' जयैनो फैनानै जोंखौ बोसोर गोदाननि सनमान होफैदों। बे बोसोर गोदाननि थाखाय आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो आं पुर्ण प्रब्रह्मनि खाथियाव बेखौनो आर'ज गाबो जाहाथे डक्टर अजित बर'नि न'खरा देग्लायनि बोसोर गोदाना जाहाथे सुख शान्ति आलो गोजोनै सोरखिलांनो हायो बेनि थाखाय पुर्ण प्रब्रह्म बेनो अननाय होथों, रोजा रोजा साबायखर होथों। जाहाथे जिबायदि जेरै गोसोआव थुलुंगा लानानै बर' समाजनि बर' हारिनि थाखाय माखासे मावनांगौ बिबानफोरखौ मावनानै जों बुजिस्लाबै मिथिस्लाबै जों बोसोन होनो रोङै माखासे थानायफोरखौ गोसोखांनानै आथिखालनि लाइमोन सेंग्राफोरनो थुलुंगा होनायनि माखासे खामानिफोरखौ जे मावगासिनो दङ बेनि थाखाय आं बे बाबाखौ आंनि गोरबो सिंनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर होबाय। जाहाथे बे खामानिया बेनि गोसोआव थुलुंगाया बेबायदि अरायबो थाबाय थाथों आरो देग्लायनि गोदान बोसोराव जेरैनाखि मावनांगौ जेरैनाखि हारिनि हक समाजनि हक धोरोमनि हक जि लामाजों जेरैनाखि गोसोआव थुलुंगा मोननानै खामानिखौ मावबोदों बेबायदि मावबाय थानो हायो। बेनि थाखायनो आं पुर्ण प्रभुनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो आथिखालाव लाइमोन हान्जाफोरनि सायाव डक्टर अजित बर'आ जेरैनाखि माखासे थुलुंगा होनाय बिहोमा बेखौ रावबो नंखाय होननो हानाय नङा।